गिबियावनो गासिनसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावनानै वी आर बर' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो बाथ्रा बुंनायनि सिगांनो वी वान्ट जास्टिस फर फेक इनकाउन्टार जनक एन्ड जोंसारनि थाखाय जास्टिस नागिरग्रोबाय। दा गुबै बाथ्रायाव फैदो। गुबै बाथ्राया बेनो जाबाय जोंनि सानैसो बर' सुबुङा दासिमबो साननानै मोनाखै, मा बाथ्राखौ साननानै मोनाखै। दिनै बिथांमोना बुंदों दिनै बेफोरबायदि हाग्रायाव थांफिननायनि थाखायनो दिनै नंखाय बाखाय सानै सुबुङा जिउ फोजोबजाबाय। दिनै मानो थांनो गोनां जाखो? मानो हाग्रायाव थांफिनखो? मानो गोदान गोदान आफाद जोनोम जागासिनो दङ? बेफोरनि फारसे सानना नायाखै। नोंथांमोननो आं फंनैसो बाथ्राजों फोरमायनो लुबैयो। नोंथांमोना दिनै ULB खौ दाय होदों। ULB खौ दाय होनायनि सिगां बिसोरो हाग्रायाव मानो थांनो गोनां जादों? जोंनि बर' हारिनि जेनेबा गेजेराव मानो गोदान गोदान आफाद हाथियार लानानै सोमावसारनो गोनां जादों बेखौ सानग्रो। बिसोर रोखा फोरमायखादों दासिमबो जोंनि बर'आ बिटिआर सुक्ति जानायनि उनावबो गादब जानानै दोनजादों। दासिमबो बे NDFB नि रिहेबिलिटेसनखौ होआखै आरो जोंनि माने बर' हारिनि बिर जोहोलावजोफोरा दाबो जेलावनो दङ। दिनैसिम बोसोर बारलांबाय दासिमबो माथो गनायनि राहायानो गैया, एबा दासिमबो मानो गहोआखै, माने दिहुनाखै। दिनै बेनि सिङाव मा बाथ्रा दङ, मा खोथा दङ दासिमबो दिहुनाखै। जायनि थाखाय दिनै ULB आ आफाद गोदान जोनोम जाबाय। दिनै ULB गाबोननो आरो गोदान उजिबावगोन बे कुनु गेरेन्टि गैया। मानो होनबा जोंहा जाबायदि हास्थायनाय लुबैनाय जोंनि गांनाय उखैनायखौ दासिमबो मोनफुंनो हायाखै। दिनै गोबाङानो राजखान्थिनि फोथाराव थांनानै गुबुन गुबुन बाथ्रा जाजोब्बाय, माने बिसोरनि बाथ्राया सोलायबाय। बैसोरबो सानसे समाव बड'लेण्ड सोमावसारग्रामोन, थैनि सिगनेसार होग्रामोन। दिनै गुबुन जाबाय बिसोरनि बाथ्राया। नोंथांमोना साननानै नाय, जुदि बेफोरबायदि गुबुन हारिजों गादब जानानै दोनजायाब्ला, जुदि जोंनि बर' हारिनि जौगानायखौ एबा थामोनथाखौ नागिरनानै हाथियार दैबायग्रा रन्जन दैमारि सारजों लोगोसे गोबां बिर जोहोलावफ्रा जेलाव दङ, बिसोर जुदि गनानै नों आंजों जुदि न'खराव जाथि बंस'जों बिसि फिसाय गथ' गथायजों संसार जाफैनो हायोब्ला जोंहाबो गोजोननाय मोनगोन आरो बेफोरबायदि गोदान गोदान आफाद उजिनाय नङा। बे डाइरेक्ट आं बुंदों। दिनै मानो बेफोरबायदि गोदान गोदान आफाद उजिदों आं नोंथांमोननो मोननैसो बाथ्रा बुंबाय। दिनै गोबाङानो बायदि बाथ्रा बुंदों। दिनै मानो बेफोरबायदि नोंजों आंजों राजखान्थिनि लाबालाबखौ नायबाय थाबा जानाय नङा। दिनै गोबाङानो राजखान्थि बेलायाव बाथ्रा बुङो बायदिसिना गोरोबा बाथ्रा। दिनै नोंथांमोननो आं राजखान्थिनि मोनसे बाथ्राखौ बुंनो लुबैयो। हमनानै ला नोंथांमोना गोबाङानो माने BPF खौ सानोमोन बड'लेण्डनि माने हेंथा, बड'लेण्ड मोना होननानै बायदि बाथ्रा बुङोमोन। दिनै आंखौ नोंसोरसो बुंलायगोन BPF नि मानसि होननानै, नाथाय आं नोंथांमोननो मोननैसो बाथ्राखौसो फोरमायनो नागिरदों। दिनै जोंनि बर' समाजनि बर' हारिनि गिदिर गोलावफ्रा एबा लिडारफ्रा हिरा सरनिया मोनजों जुदि गोरोबनानै खामानि मावनो हादोंब्ला दिनै जोंनि बर'फ्रा मानो खौसे जानो हाया? दिनै गामि गामि थांनानै बर' हारि खौसे जा, बर' हारि खौसे जा होननानै बुङो, नाथाय माथो लिडारफोरानो खौसे जाया। दिनै जुदि BJP, UPPL, BPF, BJP जुदि एलायन्स जानो हादोंब्ला, गोरोबलायनो सानदोंब्ला, गोरोबलायदोंब्ला दिनै मानो बर'जों बर' मानो गोरोबलायनो हायाखै? मानोना बिसोर मोनसे सिटखौनो सेख'लायबाय थायो। बे सिटआ गिदिर, लेबु मोजां जिरायनो, नाथाय बै फिसा फिसा सियाराव प्लास्टिकनि सियारफोरबो दं, बेयाव जिरायनो गोसो गैया। रानलायनानै जिरायनो गोसो गैया। मोनसे सियारखौनो बिसोरो सेलायलायबाय थायो। जायनि थाखाय दिनै बर' हारियाबो खौसे गैया। राजखान्थिजों दिनै रुजुनो बेफोरबायदि बाथ्रा बुंगासिनो दङ। आं बाराखौ बुङा। नोंथांमोना साननानै नाय, दिनै मानो गोदान गोदान आफाद उजिबाय थानो गोनां जाखो? दिनै राजखान्थियाव थांनानै जोंनि बर' हारिनि गांनाय उखैनायखौ सानाब्ला जानाय नङा। साननांगोन, बुजिनांगोन। थाबैनो रन्जन दैमारि सारजों लोगोसे गोबां नंखाय बाखायै जेल जानांनाय आरो दासिमबो केस नांनाय, बेफोरो थाबैनो उइथद्र जानांगौ आरो बिसोरो उदां जानांगौ। जों बर' समाजजों गोरोबलायनानै आरामसे संसार जाफैनायखौ, गोजोन संसार जाफैनायखौ जोंबो हास्थायो। दिनै नोंथांमोना बुंदों बायदिसिना, नाथाय नोंथांमोनखौ आं माबा मोनसे बाथ्राजों बुङोब्ला दिनै आंखौ डाइरेक्ट सोरबाया गाज्रि मोनगोन। आं ओंखायनो डाइरेक्ट मानसिफोरखौ एबा लिडारफोरखौ थांखि नाम बुङै आं
बुंनो गोसो गैया एबा थांखिनो गोसो गैया। गोबां जोंनि बर' रिपर्टारफोर दङ, बर'नियानो जा गुबुननियानो जा, नाथाय बेफोर बाथ्राखौ सोंनो हाया। मा बाथ्रा नोंथांमोना खोनासं। बैफोर लिडारफोरा दिनै बुङो हाथियारजों दैबायनानै बड'लेण्ड सोमावसारनाया माने आयेननि बेरेखा, बेजों माने हाथियारजों बर'फोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हाया, असान्थिसो जायो, नों आंहा दिनै सन्देहआवनो बुथार जायो होननानै बुङो एबा बुथार जादों होननानै बुंदों। दिनै गोबां बर' हारिनि निउस रिपर्टार, निउस पर्टेलफोरनि मा होनदों मानिजाथाव आंनिनो आदा, आब', सारमोन नोंथांमोनखौ बुङो, नोंथांमोना थारला बै गेदेर गोलावफोरनाव सोंनो हागोन ना मा खोथा? बे सोंनाया ओरैबायदि, सों नोंसोरो हायोब्ला जे बड'लेण्डआ जागोन ना जाला, बड'लेण्ड मोनगोन ना मोनला, जेनेबा गेदेर गोलावखौ बुं, नोङो बड'लेण्डखौ जेनेबा जाफुंजानायखौ लुबैयोना ना बड'लेण्डखौ जाफुंजानायखौ लुबैला, बड'लेण्ड जागोन ना जाला होनना डाइरेक्ट सोंलाय हायोबा गेदेर गोलावफोरनाव सों, लिडारफोरनाव, दिनै गादि सेख'लायबाय थाग्राफोरनाव सों, नोंनो बड'लेण्ड नांगौ ना नांला, बड'लेण्ड नाङाबा नाङा डाइरेक्ट बुंखा। नोंथाङा जुदि बेफोरबायदि खेंस्लाय रावदों ओरै खायलें खुइलें बुंनानै बड'लेण्ड मोनगोन बायदि बर' समाजनो आसा दोननो नाङा, बेखौ डाइरेक्ट सोंखा। जुदि मोनोबा मोनगोन उनाव राजखान्थिजों ना हाथियारजों ना बेफोरबायदिनो गेदेर गोलावजों आखाइ फोलावनानै मोनगोन, बेखौ डाइरेक्ट क्लियारलि खालामनो खोन्था गेदेर गोलावफोरखौ। गेदेर गोलावफ्रा मानो दासिम बुंनो हाया बड'लेण्ड मोनला, बड'लेण्ड जाला, जोंनो बड'लेण्ड नांला, जोङो बेफोरबायदि सिट मोनबाय, बेफोरबायदि गिदिर गोलाव जाबाय, जोंनो नांला होननानै डाइरेक्ट बुंनो होखा, होमबाना बर' समाजा मिन्थिगोन औ मोनमारला होननानै। आं बाराखौ बुंला, गोबाङानो आंखौ गाज्रि मोनो बुंनायनि थाखाय। दिनै जोंबो लुबैया एबा आंबो लुबैया बेफोरबायदि हाग्रायाव थांनानै असान्थि खालामनायखौ जोंबो लुबैया, नाथाय मानो थाखाय थांदों बेखौ जों सानदों एबा जों बुजिदों। दिनै मानो थाखाय थांदों नोंथांमोनाबो बुजिनो नाजा। दिनै बड'लेण्ड मोना, दिनै बे जोंनि जेलाव सोजाना दोननाय बर'नि बिर जोहोलावफ्रा मानो उदां जायाखै? बेसेबां सम नांबावगौ? दिनै बोसोरसे बारलांबाय, नोंथांमोना मा बेखौ सानाखै नामा? दिनै ULB आ सारेन्डार जाफैगोन, गाबोन आरो सोरबाया थांगोन, बेखौ सोर बादा होनो हानो? आं बाराखौ बुंला, गोबाङानो बड'लेण्ड टाइगारखौबो सार होनग्रा दङ, इउर राइट सार होननानै। दिनै बड'लेण्ड टाइगारा BPF हान्जाखौ गोबां बुङोमोन, माने बेनि एगेन्स्टै सोरबा मानसि बुङोब्ला, बड'लेण्ड दाबिनायनि एगेन्स्ट सोरबा बुङोब्ला बेखौ डाइरेक्ट मुंथांखि थांखि बुङोमोन। दिनै मानो बे भिडिअ लाबोनो हायाखै? दिनै गावनि पार्टियानो जा गुबुननि पार्टियानो जा गोरोन्थि जायोब्ला गावनिखौबो बुंनांगोन आरो गुबुननिखौबो आसि थुनांगोन। दिनै आरो गोबाङानो बुंगोन दिनै इउटुबारफोरा मा मबाइलावल' एबा जेनेबा ससियेल मिडियाजोंल' मा बुगिबाय थायो होननानै। दिनै नों बुङा आं बुङा, जुदि सोर बुंगोन? दिनै बयबोथ' बे एखे जायगायाव थाया, गोबाङानो गुबुन गुबुन हादराव थायो, गोबाङानो मोनसे मेसेज हरनो लुबैयो जेनेबा बेफोरबायदि जानांगौ बेफोरबायदि होननानै। दिनै हादरसाखौ एबा स्टेटफोरखौ जुदि दिल्ली मुम्बाइआव थानानै जुदि सालायनो हादोंब्ला, नों आंहा दिनै गुबुन हादराव थानानै बै समस्यानि फारसे बाथ्रा बुंनो मोना एबा मोन्थाय गैया होननानै बबे आयेनाव लिरनाय दङ? जोंहाबो बुंनो गोनां दङ। जोंनि बुंनाय बाथ्राफोरा साननानै नाय, सोरबा गेदेर गोलावा बे बाथ्राखौ बुङाब्लाबो जों उन्दैयाबो बुंनो हागौ, हयथ' बे गेदेर बुंनायखौ जोंबो मिथियाबो जानो हागौ आरो जोंनि साननायखौ बिसोरबो मिथिया जानो हागौ। बेखायनो बेफोरबायदि बाथ्राखौ सावरायलायनांगौ। आं बारा बुंला, गिबियावनो आं नोंथांमोनखौ जाबायदि बुंबाय, नोंथांमोना साननानै नायदो। जोंबो बेफोरबायदि असान्थिखौ लुबैया। सोरबाया सानलायगोन बेफोरबायदि असान्थिखौ नों लुबैयो नामा होननानै। दिनै हाग्रायाव थांदों, मानो थांदों बेफोरखौ सानदो। आं दिनै बेखिनियावनो दोनथ'बाय, गोजोन्थों।